प्रधानमंत्री जोंनि मेमोरेंडम याफारनाय सातटाव गवर्नरनि बिसिंथै कारण प्रधानमंत्री देशनि सबचाइते अखरा बहुम मिनिस्टारनो सातु जे नों जे आदेश रिमानि नों ताङै अमनो ताकबु त्रिपुरा पालन खाइमाय एवं त्रिपुरा हाफांबो अवश्य अमनो पालन मा खाइनाय जतदिन खायासाक जों सबानो हय डेपुटेशन मिছিল मिटिं दिल्ली अभियाननि बिसिंथै जों चालुगै मा दंनाय एवं आरो गोबां ककरै जों इंदिरा मुजिब चुक्तिनि ककनोबो चिनि मेमोरेंडम उल्लेख खाइका जे 1971 नो काट अफ डेट खाइ जे तत्कालीन भारतवर्ष प्रधानमंत्री शेख मुजिबुर रहमान बांग्लादेशनि पक्षे जे चुक्ति स्वाक्षरित दंमानि आबुनि परे जारा फाइनै रखनो विदेशी चिन्नि तकलायै अरनि रहर जांनांथु आबु तिनि चिन दाबि दंनाय एवं नर मीडिया रक बुनुखना गोबां आरो जोंनो केबेंनि जारा कक सानाय रक थानसानो केबेंनि जारा कक सानाय रक बं कक फिल्म मुंनो जों साका जों ताङै हाफां याकारिया आबुन ककनो जों साका हाफांगो तङैनो जों खसाय फुसिनाय दाबु हाफां बिसिङो तङैनो हाफांनि चायानो जों सानाय आबुन बुमुं तिप्रामथा आहायखायनो यक सामा मानो हायचे देशो तङै देशनि बिसिङो तङै जबा ख्लाइनो देशनो स्वाधीन मा खायो खार थाङै नेताजी सुभाष जेमन आजाद हिंद फोर्स गठन खाइमानि তিনি কৃথি পর্যন্ত মালিয়া হয়েছে কিন্তু মহাত্মা গান্ধী দেশ তঙ্গে আন্দোলন খাইনো জবা খাইনো ফাদার অফ দি নেশন এবং তিনি দেশ আজাদ খাইগো চিনি রাইদা जोंखाय थामसा तंनाय त्रिपुरावनो तंनाय डेमोक्रेटिक राइट एंड बिसिं तंनाय ताबुक जों बीजेपी बाय केंद्रीय सरकार साजाकनानि बागै ति प्रासारनो जों रिनाय आ कगनो नासिंगे हाबां बिसिङो तङैनो जों ताबुक खजाय फुइग्रानाय फुइबंलिया जेदिन देइबो क्राक सभा ख्लायासाकते यगलाइलिया फाइतुं जितेंद्र चौधरी सं फाइतुं विकास देबबर्मा सं फाइतुंनिनि प्रमुद्रियां सं फाइतुंनिनि रेबुति त्रिपुरा सं आदिनो मंत्री याकारिजों लागाव नांगा एमएलए मंत्री चिंतानि किच्छु याहि दफासे कत किन्तु बार बार प्रश्न जोंनो ताखे कारण जोंबो लिडार जों वान सुगु हाइছে देशनि प्रधानमंत्री तिनी मंत्री रंनि खरंनि सिग्नेचार एमएलए रंनि सिग्नेचार इएमएमडीसी सिग्नेचार এই বুঝি प्रथम त्रिपुरा থেকে आहाय मेमोरेंडम थांनाय ओ मेमोरेंडम नो सपोर्ट खाइनन बागै जों ताकुतै बुकुं हजार हजार जे तिनि फैनाय बर्न बसै थाकसांमा हामबाय ते चबानि चिबाया गलाय